BTCनि रां बावजा जथुम्मा 2025 आरो 2026 नि गेजेरजों बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय माखासे गोनां थांखिफोर लानायखौ नुनो मोनदों। नंगौ, बिटिआरनि रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय माखासे गोनां थांखिफोरखौ लादों। बिटिआर हालामनि मोन 26 हारि माहारिनि जेंना जेंगोनाफोरखौ थोंजोङै नोजोर होनो बिटिआर खुंथाया बिटिआरआव बड'लेण्ड कमिउनिटि वेलफेयार डिपार्टमेन्ट गोदान डिपार्टमेन्ट गायसननो थांखि आरो बे डिपार्टमेन्टनि आवथायाव गाहायनि बिथांखिफोरखौ मावफुंनो थाखाय साखाफारा बिटिआर खुंथाया। बिटिआरनि गं 420 VCDC आव उदांस्रिनि आलारि प्रेम सिंह ब्रह्मनि मुङै गं 420 अपेन जिम आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै गं 420 योगा सेन्टार गायसननो थांखि। बड'लेण्डआव 50 NQAS स्टेन्डार्ड हेल्थ सेन्टार गायसननायनि थांखि। बड'लेण्डनि बायदि बायदि हारि माहारिफोरनि आइजोफोरनि जेंना जेंगोनानि सायाव हाबा मावनो थाखाय बड'लेण्ड वमेन इम्पावरमेन्ट मिशननि जोहै सा 50 आइजोनि हानजाया हाबा मावगोन। फरायसालि एबा सोलोंथाइ नागारनायनि जाहोनखौ संदाननो आरो बेखौ बाङाइ खालामनो गंफ्रोमबो फरायसालियाव वान चाइल्ड वान फाइल पार्सनेलाइज्ड मनिटरिं खालामनो थांखि। जुन दाननि गेजेराव गायसनगोन निउ जेनेरेशन टीचार ट्रेनिं सेन्टार। बड'फा सुपार 50 जों लोगोसे सुपार 50 प्लास खालामनो साखाफारा, जायनि गेजेरजों कमिउनिटि बेसिसआव बिजाथि थिसननाय जागोन। बड'लेण्डनि गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि राव, हारिमु, सोलोंथाइ, फोरबो बायदिफोरखौ फोजौखांनाय एबा फोथांना लाखिनायनि थाखाय फान्डनि राहा खालामनो थिरांथा। बिटिआरनि मोन 26 हारि माहारिनि आंगो फोरबोफोर, जाय फोरबोफोरा बाङाइ सिनायथि, बै फोरबोफोरखौ बिटिआरनि केलेन्डाराव लाबोनानै बेखौ काउन्सिल थाखोआव फालिथायनि राहा होनो थिरांथा। बिटिआरनि मोन 26 गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि राव, हारिमु, दोरोङारि बायदि बायदि मुवा बेसादफोरनि थाखाय चिरां जिल्लायाव बड'लेण्ड कमिउनिटि मिउजियाम गायसननो थांखि। 12 जुनाव तामुलपुर जिल्लानि दारांगाजुलि भारत-भुटान सीमा ओनसोलाव बड'लेण्ड इन्टारनेशनेल स्कुल अफ पिस एन्ड हेपिनेस गायसननो थांखि। बिटिआरनि जायखि जाया हारि माहारिफोरा गाव हारियारि माबा मोनसे मुवा बेसाद एबा लिरबिदांफोर जिअग्राफिकेल इन्डिकेशन खालामनो गोनां दंब्ला बेखौ मावफुंनायाव बिटिआर खुंथायनिफ्राय मदद होनायनि थांखि। बिटिआरनि देहायारि नोरजिया सुबुंफोरनि थाखाय बिसोरनि जिउ सुंथानायनि रोंगौथि जगायनो बिटिआरआव गं 10 डिसेबल स्किल सेन्टार गायसननो थाखाय साखाफारा। जायगा गारनानै गुबुन जायगायाव थांनानै खामानि मावहैनाय आइजोफोरनि थाखाय माइग्रेन्ट वार्कार वमेन लाइभलिहुड सापर्ट प्रग्रामनि जोहै बिसोरखौ हेफाजाब होनायनि थांखि। आइजो आरो गथ'साफोरखौ आथोनारि गाग्लोबनाय आरो बायदि बिथिंखौ गाग्लोबनायनिफ्राय बिसोरखौ रैखाथि आरो मदद होनो थाखाय बिटिआरनि गं 5 जिल्लायाव सा 5 पाब्लिक प्रसिकिउटर थिसननो थांखि। जायनि गेजेरजों गाग्लोबजानाय आइजो एबा गथ'साया थोंजोङै खौरां हरनानै केस फाइल खालामनो हागोन आरो थोंजोङै एक्सन लानायजों लोगोसे बिसोरनिसिम अरायसम नोजोर थागोन।